हाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव बरायना लाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे रादाब फोरमायनो नागिरदों नोंथांमोनहा भिडिअखौ निश्चय थामनेलाव नुखाबाय बेनो जाहैबाय मा देग्लाय जेनेखि थामथि खेब रंजालि बैसागु फोरबोखौ काचुगाव ब्लक UPPL नि बानजायनायावहाय जलायसेयावहाय गाजा गोमजायैहाय गाबोन एबा 26 जेनेखि एप्रिलनि एबा गाबोन बुधबार बे सानावहाय जलायस्रिनि जेनेखि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय जोबोद गिदिर खालामनाय जादों लोगोफोर नोंथांमोनहा बेयाव फैनो बावनाङा बाहाय गोबां माखासे आर्टिस्टफोर लेंहरदों आं बे आर्टिस्टफोरनि मुंखौ बावहाय नोंथांमोननि गेजेराव खिथागोन बाहाय गासै गोबां माखासे आर्टिस्टफोर लेंहरनाय जादों बाहाय आं सोर आर्टिस्टफोरखौ लेंहरदों आं बाहाय नोंथांमोननो थख' खिथानो नागिरदों लोगोसेनो बाहाय चिफ गेस्ट हिसाबै गाहाय आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन जोंनि दानि बिटिआरनिनो स्पिकार काथिराम बर' बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लाफैगोन आरो बाहाय गुबुन गुबुन माखासे बिटिसिनि EM सारमोनाबो बाव फैगोन MLA सारमोनाबो बावहाय बाहागो लाफैगोन आरो बावहाय जोंहा नोंथांमोननि गेजेराव खिथारायदों आङो जे बे सोर सफैगोन होननानै बुङोबा बर'नि बयजोंबो नामजादा मिथिजानाय एक्ट्रेस जायखौ जों मिथिंगा नार्जारि होननानै मिथियो नाथाय सर्टआव जोंखौ मिथियो होननानै बे मिथि नार्जारि एक्ट्रेस बिथाङा कार्बि आंलंनिफ्राय फैगोन जोंनि जलायस्रि आंनि न' खाथि जायो लोगोफोर जलायस्रिया बेवहाय बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दङ सासे सिंगार बर'नि सिंगार बेनो जाहैबाय मा उमारानि ब्रह्म सिंगार बे उमारानि ब्रह्म बिथाङाबो बावहाय बाहागो लाफैगोन देंखो रोजाबफैगोन लोगोफोर आरो जोंहा दङ बे समाव दङ माइकेल मोसाहारि बिथाङाबो सिंगार बे माइकेल मोसाहारियाबो गावनि मिलौदो गारांजों बे जलायस्रि जोंनि फैबाय थानाय थामथि खेब रंजालि बैसागु फोरबो बावहाय बिथाङाबो मेथाइ रोजाबफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा फैबावगोन लोगोफोर नोंथांमोना मिथिदों बबिता बसुमतारी बियो ग्रुप डेन्स मोसाफैगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ कि हान्थु लोरफो लोरफो होननानै जायनाखि मेथाइआव मोसादोंमोन एक्ट्रेस जानानै बे बबिता बिनानावा बाव फैगोन आरो बावहाय बियो गावनि जेनेखि हानजाजों मोसानाय दिन्थिफैगोन नोंथांमोना फैनो बावनाङा आरो दंबावो लोगोफोर जोबाखै नोंथांमोना खिथाबावनायदों आंनो सासे रश्मि मुर्मु सासे सानथालि एक्ट्रेस आदिबासि एक्ट्रेस बे रश्मि मुर्मुआबो बे बैसागु खुंफुनायावहाय बाहागो लाफैगोन लोगोफोर आरो लोगोसे जोंहा दं सासे दानि बर'नि जाखांफुनाय सासे आर्टिस्ट बेनो जाहैबाय मा जेसि नार्जारि होननानै मिथियो नोंथांमोना जाय गभर्नमेन्ट कलेजाव होननानै मेथाइ रोजाबदों आरो बुहुत मेथाइ दं बिथांनि मेथाइआ आरो बिथांनि जानाखि मेथाइ दासान्दि बिराद सोलिगासिनो दङ जेसि नार्जारि फंबायनि बिथाङाबो बे फंबायाव बावहाय बाहागो लाफैगोन आरो जोंहा दंबावो बेनो जाहैबाय मा होनना बुङोमोन मिमालि नग्रा बे मिमालि नग्रा होननाय सासे सिंगार बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैगोन आरो मा स' बेबायदिनो नोंथांमोना फैदो आरो इन्जयमेन्ट लाफैदो मानोना बे काचुगाव ब्लक UPPL नि बानजायनायावहाय थामथि खेब बियो रंजालि बैसागु फोरबो फालिनाय दा नोंथांमोनखौ मिजिंथिदों बेनोखि जलायस्रिनि बाजारनि प्लेग्राउन्डआवहाय नोंथांमोन गासैखौबो बे थामथि खेब काचुगाव ब्लक UPPL नि बानजायनायावहाय जेनेखि रंजालि बैसागु खुंफुंगोन बेवहाय नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना बयबो बेवहाय लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो जायफोरनाखि बेवहाय आलासि लेंहरजादों एबा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि बिथांमोन जे फैगोन बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो नोंथांमोना फैनानै आं बे खेबखौ मिजिंथिनानै आंनि जेनेखि थामथि खेब काचुगाव ब्लक UPPL नि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय जलायस्रियाव जानो गोनां बेनि सोमोन्दै फोरमायनायखौ आङो फोजोबबाय मिजिंथिबाय नोंथांमोन गासैखौबो आं बे जलायस्रिनि गेवलां फोथारावहाय लोगो मोनगोन होननानै थेंक इउ